दा बिबारफ्राबो रेडिखासै बानायगासिनो दङ डेक'रेसन बानायफैलायबाय जोंना आसोलफ्रानो नायदो नै जोंना मावग्राफ्रा बिराद डेन्जार गोजाखा गाखोनाया आसोलफ्रा थिखिनियासो गाखोखायोनो Hi guys. बिदिनो नै दा बानायगासिनो दं आरो नोंथांमोननो फुल डेक'रेसन जाबा जोंना आसोला होख्लायगासिनो दङ खाजि जालायखादों आरो ओरैहाय दङ नै जोंना आसोला डेक'रेसन बानायगासिनो आरो जाहांबाय एसे दा फुल देखायगोन आं नोंथांमोननो मोजां नुजेनबाय दा क्लियारलि जाबा नोंथांमोननो फुरा देखायनाय जागोन आरो दायो डिजाइना एसे जाबाय आरो बानायहांबाय जोंना आसामफ्रा डेन्जारखा डिजाइन बानायनायाव दा फुल डिजाइन बानायबा नोंथांमोननो आं होगोन आरो नायदो जिरायनानै दङ डेन्जारखा नायना लादो नै साथा सिङावसो आरो दा जोंना मावै मावनानैहाय खामानिया कमप्लिट जानानै फैबाय दा नोंथांमोननिखौनो आं एसे देखायनो होननानैहाय भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना गोसो नायलांबाय थादो आरो दिनैहाय लास्ट फिनिशिं जागोन गाबोन अखा नायब्लानो बे हाबाया लाहार फाहार जागोन आरो बिचफानि होननायावहाय खामानि मावै मोनालायबाय भिडिअफोरखौनो मोनाबासो माने कमप्लिट जायो नालाय मोनायावसो खेबनाय जायो आरो जायफ्रा नोंथांमोना नायनो मोजां मोनो नायलांदो नायदो नै सानावबा एसे साबसिन नुगौ मोनाबायना बेनिखायनो एसे खोमसि नुनो आरो लाइटफ्राबो बरिया होबाय नै गाहायाव वाल होबाय बेहायनो आलासिफोर जिरायगोन जाहैबाय ने आलासि रिसिपसन आलासि रिसिपसन बेबायदिनो आरो नै नायदो मोजां नुबाय दा ओरैहाय सिङाव हाबनानै देखायनोसै आङो नै बिबारा बेबायदि आरो दा बिबारफ्राबो रेडिखासै बानायगासिनो दङ दा बे बिबारखौनो नैबे हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान जिरायग्रा जायगायाव जागोन आरो दासो बानायगासिनो दङ नै नायदो नै बिदि आरो नैबे गासिबो बिबार गोजा बिबार दङ